2026 सावन दाननि गिबि खेब आंनि इसोरनाव मोनसेल' आरज आरो बांद्रायखौ नङा, जिउआव जाय आंनि आंगो जागोन बिनि आरो आंनि सोमोन्दोखौ जेब्लायबो मोजाङैनो लाखिथों। जोंनि सोमोन्दोआ जिउ जोबजासिम मोजाङैनो मोजां थाबाय थाथों। आरो माखासे जारिमिनफोरखौ आंनियानो जा बिनियानो जा जिउआव जा जादों आरो दा जा जागासिनो दङ बेखौ आं इसोरनि लिरनाय होननानै गनायनानै लाबाय। थारैनो इसोरा जुदि मोनसे बान्दोखौ गोजौआवनो लिरनानै हरखायोब्ला बेयाव आंहा जेबो अजद गैया। नाथाय मोनसे बाथ्राया बेसो आंनि गोसोआव खनले खनले फैबाय थायो। जायजों लिरनायानो दंखायो, जायजों जुलि जागोन बेखौ मानो सिगाङावनो लोगो मोना? आरो लोगो मोनोब्लाबो मानो मिन्थिया? मिथिनायब्लाथ' सोरबा गुबुननो गोसो होज्रांनोबो जेबो गोनांथि गैया। मानोना जुलिखौ जायजों जागोन बेजोंसो संसारखौ जागोन, सोरबा गुबुनजों नङा।